हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बेनो जादों गोदानै फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि सायाव। आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। बेनो जादों लोगोफोर इउबिसिने प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय रुबिन बर' बिथांनि लिरिक्स टिउनजों लोगोसे मेथाइ रोजाबनाय आरो लोगोसेनो रेक्स बर' बिथांनि मिउजिक होनाय फागुन फागुन ब्रैथि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअ'आबो बावैनो रिलिज खालामजानो थांगासिनो दङ। बे मिउजिक भिडिअ'आवनो गाहायै फाव खालामदों फावखुंग्रि जेनिफार दैमारि आरो उत्पल बसुमतारी बिथांमोनहा। लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो फागुन फागुन सेथि आरो नैथि थामथि बैफोर मेथाइजों लोगोसे मिउजिक भिडिअ'फोरखौ गोबाङानो नायखांखाबाय जानांगौ। बैफोर मिउजिक भिडिअ'फ्राबो गोबाङैनो अनसायजाबोदोंमोन आरो जोबोरैनो मेहेरगोनां जादोंमोन। बेबाराव ब्रैथि खेबनि फागुन फागुन मेथाइआ माबादि जागोन आंथ' नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै थाखाबाय आरो नोंथांमोनाबो जुदि एक्साइटेडब्ला नायनो थाखाय रेडि जानानै थाखादो। जेब्लानो बे मिउजिक भिडिअ'आ आपल'ड जागोन अब्लानो नोंथांमोननि सेराव फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। दासिमाव बे मिउजिक भिडिअ'नि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।